हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्युब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन बरायहरनाय थाबावबाय बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ मारै अनलाइनजों एप्लाइ खालामो नोंथांमोना बयबो मिथिखागौ जानो हागौ जों स्टेट गभर्नमेन्ट एबा जों दा आसामनि हिसाबै आसाम गभर्नमेन्टनि सिङाव माबा मोनसे साख्रि एप्लाइ खालामनोबा जों बाहाय एक्सचेन्ज कार्डखौ बांसिनै बिनाय जायो बिनिखायनो जों सिगां समाव एक्सचेन्ज कार्डखौ गावबागावनि डिस्ट्रिक्टआव अफलाइन थाबै बानायहैनाय जायोमोन गावबागाव डिस्ट्रिक्टनि एक्सचेन्ज अफिसाव थांनानै नाथाय दा मोनसे गोदान नटिस सरकारनिफ्राय गोदान मोनसे नटिस होबाय नै दाख्लै थांनाय 27 सेप्तेम्बरनिफ्रायनो एक्सचेन्ज कार्डआ अनलाइनाव बानाय जाबाय दा बिदिबा आं नोंथांमोननो नैबे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ मारै बानायो आरो मा नांगौ बिनि मोनसे नटिफिकेशनखौ बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जुदि दानला दुनलि नायोबा बुजिनाय नङा बिनि थाखायनो दानालासिनो जोबजासे जाहाथे नायो भिडिअखौ बेजों लोगोसे खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना शेयार जासिगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला जाहाथे आंनि भिडिअआ गिबिसिनै नोंसिनिसिम सहैयो बिदिबा फैदो जों भिडिअआव बे नटिफिकेशनाव हाबनोसै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन साबमिट अनलाइन एप्लिकेशन बाय होदों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन बेखौ एसे फरायनानै नोंथांमोननो फोरमायनोसै all of you must have known the most of grade गासिबो नोंथांमोना मिथिखायोदि ग्रेड सी आरो ग्रेड डी आन्डार पस्ट ग्रेड सी आरो ग्रेड डी आसाम सोरखारनि सिङाव साख्रि एप्लाइ खालामनोबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ गोनांथिथार होननानै बुंदों बेवहाय एप्लाइ खालामनायाव बेनिखायनो Hence, employment exchange registration certificate is must have documents to apply for any government job. बेखौ बुंखाबाय. We have in this article, we will discuss about how to register your name in employment exchange and get an employment exchange. बाहाय discuss खालामगोन. Registerखौ मारै register खालामगोन employment exchangeखौ बिनि सोमोन्दै बाहाय आरो मारै मोनगोन बेखौ discuss खालामगोन. दिबा फैदो नैबेहाय earlier the application process of employment exchange registration offline only सिगां समाव employment exchange खालि अफलाइनाव जायोमोन नाथाय दा अनलाइनाव जाबाय नै बाट स्टार्टिं फ्रम 27 सेप्तेम्बर थांनाय 27 सेप्तेम्बर 2021 थारमाने 2021 मायथाइनिफ्राय बे अनलाइन जाबाय बेखौ खालामदों दा डिपार्टमेन्ट अफ स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योरशिप गभर्नमेन्ट अफ आसाम हेज digitize entire process of employment exchange registration. Hence, now onward you can apply online application exchange registration. बे नैबेखौ गोसोआव लानाया मोजां मानोना मालाबाफोर इन्टारभिउफ्रावबो सोंबाय बायनो हागौ बेखौ ओंखायनो आं नैबेखौ दा होखाबाय बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्टार खालामनायनि माबाखौ अबे डिपार्टमेन्टआ खालामदों होनबा आसाम गभर्नमेन्टनि स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेन्योर बे डिपार्टमेन्टआ थांनाय 27 सेप्तेम्बर खालि बेखौ बानायदों स' बेखौ दा एप्लाइनिफ्राय अनलाइनावबो जासिगोन बेखौ बे डिपार्टमेन्टआ बानायनानै होदों दा आं नोंथांनो बेबायदिनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन डिटेल बिनि डिटेल्सखौ फोरमायनोसै नेम अफ प्रसेस अनलाइन एप्लिकेशन एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन नेम अफ डिपार्टमेन्ट बेखौथ' मिथिखाबाय लास्ट डेटआ माला जादों बेखौ मिथिखाबाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया जानांगोन अल सिटिजेन अफ इन्डियान एबभ द एज अफ 14 हु आर पार्मानेन्ट रेसिडेन्ट्स अफ आसाम आर एलिजिबल बाहाय बुंदों नै गासिबो इन्डियाननि सिटिजेन जानांगोन लोगोसे आसामनि सिङाव थानाय जानांगोन आरो बियो 14 बोसोर जानाय जानांगोन ना आसामनि बे होमबासो बियो एलिजिबल जागोन बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट दा कैंडिडेट आर एलिजिबल फर रेजिस्ट्रेशन वन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज ओनलि इन द स्टेट्स वेयर दे आर पार्मानेन्ट रेसिडेन्ट विथिन द रेजिस्ट्रेशन अफ द डिस्ट्रिक्ट बियो गावनि डिस्ट्रिक्टआव मोनसेल' माबाखौ बानायनो हागोन डिस्ट्रिक्टनि मोनसेल' एक्सचेन्ज कार्ड बानायनो हागोन मोनसे जिल्लानि सिङाव रेजिस्ट्रेशन मोडआ अनलाइन बाहाय मोननै जात होदों आदार बेच आरो मोनसे नन आदार बेचना रेजिस्ट्रेशन माबाया रेजिस्ट्रेशननि थाखाय फैसा लाया निल जुदि नोंसोरो सोरबा अनलाइन बानायोबा बे दखानाव लानाया आलादा खोथा सोरबा दखानदार सोरबा नेट केफ बा अनलाइन माबाफ्राव बानायहैनोबा आलादा खोथा जागोन स' ओमफ्राय बिनिफ्राय नै हेल्पलाइन नाम्बार होखादों बाहाय नैबे हेल्पलाइन नाम्बारा नैबेनो जाहाथे नट खालामना लायो जुदि माबाफोर मिस्टेक जाबाय बायबा ओमफ्राय इमेलबो होदों नै बाहायबो होनो हागोन इमेल ओमफ्राय नै बाहाय अफिसियेल वेबसाइट होदों नै एमप्लयमेन्ट
.assam.gov.in बाहाय थांनानैनो जों एप्लाइखौबो खालामनो हागोन। स' नैबे वेबसाइटआनो दा आं नोंथांमोननो वेबसाइटखौ लिंकआवबो हरगोन डिसक्रिप्शनाव। बिनि उनाव जों दा इलिजिबिलिटि क्राइटेरिया फर रेजिस्ट्रेशन इन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसाम बेखौ गुवारै फोरमायनोसै। एज लिमिट गासिबो 14 बोसोरनि जानांगोन, आसामनि जानांगोन, सिटिजेन अफ इन्डिया एन्ड आरो आसामनि रेसिडेन्ट जानांगोन, पार्मानेन्ट रेसिडेन्ट आसाम जानांगोन, बे आसामनि थागिबि जानांगोन। लोगोसे डमिसाइल दा केन्डिडेट आर एलिजिबल फर रेजिस्ट्रेशन इन वान एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अनलि इन दा स्टेट। सासे मानसिया मोनसे स्टेटआव मोनसेल' हाखायो वेर दे आर पार्मानेन्ट रेसिडेन्ट उइदिन दा जारिस्ट्रेसन। बे मोनसे जायखिजाया मोनसे डिस्ट्रिक्टनि मोनसे माबा जानांगोन ना, जारिस्ट्रिक्सन होनदों बेवहाय एनअसि नांगोन। जुदि जाय मानसिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामगोन बे मानसिया जुदि साख्रि मावखानायबा बियो एनअसि नांगोन गावनि माबानिफ्राय खामानिनिफ्राय एनअसि नो अबजेक्सन सार्टिफिकेट होनो जायखौ, बेखौ नांगोन। बिनिफ्राय जों मारै एप्लाइ खालामो, हाउ टु एप्लाइ फर अनलाइन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन बाहाय होदों नै। Candidate who wants to register their names in employment exchange through online mode must apply through official web portals of Department of Skill International। बाहाय बुंदों नै केन्डिडेटआ जाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ अनलाइन जों बानायनो लागैयो बियो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डनि मोनसे अफिसियेल पर्टेल दं नै बेवहाय डिपार्टमेन्ट अफ स्किल एमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रिनियरशिप बेनि वेब पर्टेलजों जों बेखौ अनलाइन खालामनांगोन। बाहाय बेसिकलि देयर आर टू मोड्स अन अनलाइन एमप्लयमेन्ट। बाहाय मोननै जातनि माबा दंनो, टू मोड मोननै माबा थायो आरो ना। बाहाय आधार बेच भेरिफिकेसन एन्ड नन आधार बेच भेरिफिकेसन। बाहाय दा फोरमायगोन बेखौ आधार कार्ड गोनां आरो आधार कार्ड गैयिफोरनि थाखाय जागोन। बाहाय आधार कार्ड गोनाङा मा सुबिदा जागोन, आधार कार्ड गैयिया मा जागोन बेखौ दा दसे उनाव फोरमायगोन। आधार बेच भेरिफिकेसन नै बाहाय आधार बेचनिखौ जों जायफोरना आधार कार्ड दं बिनि थ्रुयै बेखौ रेजिस्टार खालामनो हागोन, बिनि सोमोन्दै बाहाय होनसै फोरमायदों नै। इन आधार बेच भेरिफिकेसन मेथड केन्डिडेट मे सिम्पलि एप्लाइ अनलाइन थ्रु अफिसियेल पर्टेल बाय इउजिं देयार आधार कार्ड उइथ पार्मानेन्ट एड्रेस उइदिन दा स्टेट अफ आसाम। जायफोरना आधार दं बिसोर आधार कार्डजों भेरिफिकेसन खालामनो हागोन आरो सिम्पलैनो एप्लाइ खालामनो हागोन गावनि आधारजों आरो आधार कार्डआव पार्मानेन्ट एड्रेसजों उइदिन दा स्टेट अफ आसामनि सिङाव। दे डोन्ट निड टु भिजिट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। बिसोरो डिस्ट्रिक्टआव थानाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव जुदि आधार कार्ड दंबा थांनांला आरोना, जायफोरा आधार कार्ड दं बिसोर थांनाङा। दालाय माखासे माबा खालामदों नै बेखौ होखाबाय, स्क्रल डाउन बे वेबसाइटआव थांनानै स्क्रल डाउन खालामदो गाहायथिं, बिनि उनाव अनलाइन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव लिंकआव थुनानै होदो, बिनि उनाव एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन पर्टेल बाय माबा जाबाय, पर्टेला अपेन जागोन। बिनि उनाव रेजिस्टार खालामनांगोन नै, इन्टार फुल नेम, इमेल आइडि एन्ड मबाइल नाम्बार, पासवार्ड एन्ड स्टेट एन्ड साबमिट बाटन बे बिदि खालामनांगोन। बिनि उनाव नेक्स्ट चुज एप्लाइ उइथ आधार। नेक्स्टआव जाहैबाय आधारनि अपसन फैगोन नै, नेक्स्टआव आधारनि अपसन फैगोन। बिनि उनाव लगइन खालामनांगोन, लगइन टु दा पर्टेल्स बाय प्रोभाइडिंग दा लगइन आइडि एन्ड आधार पासवार्ड मोनसे थागोन आरो लगइन आइडिया नोंनि मबाइलाव बा इमेलाव फैनो हागौ, बेखौ जायखिया स्क्रिनावबो देखायनो हागौ, बेखौ नोंथांमोना बानायबानो मिथिगोन। बिनि उनाव नाउ फिल अल दा नेसेसारि इनफरमेसन। बिनि उनाव गासिबो मा लिरनाय दं बेखौ फिल आप खालामजोबनांगोन जायखौ गोनांथि। बिनि उनाव प्लिज स्केन अल इडुकेसन। दानिया बुंदों नै गासिबो फरायनायनि डकुमेन्ट्सखौ स्केनिं खालामजोबनांगौ नै, इडुकेसन क्वालिफिकेसन, पास जानायनि सार्टिफिकेट आरो मार्कशिट एन्ड इन क्रन'लजिकेल अर्डार फ्रम लवेस्ट लेभेल टु हायार। गाहाय थाखोनिफ्राय गोजौ थाखोसिम नों बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम फरायखो बे गासिबो डकुमेन्ट्सखौ, पास सार्टिफिकेट आरो मार्कशिट बे मोननैखौ स्केनिं खालामजोबनो थिनदों नै, पास सार्टिफिकेट एन्ड मार्कशिट क्रन'लजिकेल अर्डार फ्रम लवेस्ट टु हायेस्ट लेभेल बेखौ थिनदों नै। बिनि उनाव आफ्टार साक्सेसफुलि साबमिसन अफ एप्लिकेसन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड 10 will be issued to his her registered email। बिनि उनाव जुदि एक्सचेन्ज कार्डआ साबमिट जाखांबायबा बे एक्सचेन्ज कार्डखौ नोंनि इमेलाव हरगोन जाहैदों। ओंखायनो इमेलाबो बिराद गोनांथिथार, इमेल होनायाबो। दानिया फैदो नै बाहाय फैदों नै, नन आधार बेच भेरिफिकेसन। जायफोरना आधार गैया बिसोरनि थाखाय मा बुंदों नै, candidate who don't have आधार कार्ड must use non आधार बेच भेरिफिकेसन मेथड फर गेटिं एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। बै रेजिस्टार खालामनाय समाव नन आधार बेच आरो आधार बेच मोननै अपसन थाखागोन। नोंना जुदि आधार कार्ड गैयाबा नन आधार बेच बेखौ थुनानै होनांगोन। बिनि उनाव हाउएभार इउ केन हेभ फिजिकेलि भिजिट एमप्लयमेन्ट टु एक्सचेन्ज। नै बिनि माबाया आधार कार्ड गैयिफोरना नैबेनो मोनसे, बे अनलाइन बानायखांनायनि उनावबाबो आरो एक्सचेन्ज अफिसाव थांनानै थांथारनांगोन आरो ना, भेरिफिकेसन डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनो थाखाय बे एमप्लयि एक्सचेन्जआव थांथारनांगोन। बिनि उनाव दा अनलाइन एप्लिकेसन प्रसेस नन आधार बेच भेरिफिकेसन इज मेनसन बेल' बाहाय होदों नै, वेब लिंकआव हाबदो, बिनि उनाव अनलाइन क्लिक खालामदो, बे एखेयानो गोजाखा, रेजिस्टार खालामदो, बे गासिबो एखे, खालि नैबेखौल' चुज खालामनांगोन। बैना होदोंमोन
आदार बेटस बैना एप्लाइ उइदाउट आदार बैना आदार बेटस अपसनाव दंमोन बैना आधार कार्डमोन नालाय आधार कार्डआव होदो दा बेना आधार कार्ड गैयि नालाय उइदाउट आदाराव थुनानै होनांगोन बिनि उनाव लगइन आइडि आरो पासवार्ड फैगोन बेखौ थुनानै होनांगोन सेलेक्ट डेट एन्ड टाइम अफ भेरिफिकेसन डकुमेन्ट नों माला अफिसाव थांनानै भेरिफिकेसन खालामनो हागोन बिनि डेटखौ चुज खालामनो थिनदों सेलेक्ट खालामनो थिनदों नैबेहाय बिनि उनाव visit the respective information ओमफ्राय बिनि उनाव डकुमेन्ट्स डेट जेदिनखालि नों सेलेक्ट खालामदों बे डेट जानायखालि नों इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै भेरिफिकेसन खालामहैनांगोन बिनि उनाव फल' दा नेसेसारि गाइडलाइन एन्ड प्रसेस कनसार्न अफिसार बाहाय माखासे गाइडलाइन आरो नेसेसारि माबा होदों बेखौ नों बेखौ फल' खालामनो थाखाय नैबे अफिस माबायाव मोनसे होदों उनाव एट दा इन इउ रिसिभ इमप्लयमेन्ट बिनि उनावसो नोङो एमप्लयिनि एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ मोननो हागोन बेखौ अफलाइनाव मोनगोन ना अनलाइनाव फैगोन बेखौ बुंनो हायासै खिन्थायासै बाहाय नाथाय बै जाय आदार बेटस बिसिना गावबा गावनि इमेइलावनो फैनो हागौ बेनाबो बाहाय फैनो हागौ जेला नों अफिसाव थांनानै माबा खालामहैगोन भेरिफिकेसन खालामनो हागोन अब्लानो नों बिनि सोमोन्दै गासिखौबो सोंबोजोबखानो हागोन बिनि उनाव फैबाय नै डकुमेन्ट्स रिक्वायर्ड फर अनलाइन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ बाहाय फोरमायदों नै बाहाय मबाइल नाम्बाराथ' गोनांथिखा बेखौ बयबो मिथिखागौ भेलिड मबाइल नाम्बार बेखौथ' आरो बुंलायनांला मबाइल नाम्बारखौ नांथारगोन बिनि उनाव डकुमेन्ट्स रिलेटेड टु इडुकेसनेल क्वालिफिकेसन बाहाय फरायनायजों सोमोन्दो थानाय माबा मोनसे माबाखौ नांगोन फरायनायनि जेनेबा रिलेटेड डकुमेन्ट्सआथ' फरायनायनि डकुमेन्ट्स बे मार्कशिट पास सार्टिफिकेट बेफोरनो जाजोबखायो बाहाय बे गासिबो डकुमेन्ट्सखौ नांजोबनांगोन बाहाय खेबसेनो ज' खालामनानै मोनसे फोल्डाराव पिडिएफ बानायनांगोन बे पिडिएफ मोनसेयावनो गासिबो थाजोबनांगोन आरोना गासिबो डकुमेन्ट्सआ बे पिडिएफ सिङावनो थानाय जाजोबनांगोन बिनि उनाव एज प्रुफ नांगोन मोनसे जायखिया बार्थ जन्म सार्टिफिकेट जागोन बा मेट्रिकनि एडमिट HSLC मार्कशिट बा स्कुल सार्टिफिकेट बे मोनथामनि गेजेराव मोनसे होनांगोन बैसो प्रुफ खालामनो थाखाय ओमफ्राय दा बिनि उनाव प्रुफ अफ रेसिडेन्सि मोनसे जायगानि थानायनि थाखाय मोनसे प्रुफ नांगोन बाहाय केन्डिडेट हेभ साबमिट जायखिजाया मोनसे नैबे आधार कार्ड नांगोन पारमानेन्ट एड्रेस जानांगोन बे आधार कार्डआ बेखौ नांगोन नङाबा ड्राइभिं लाइसेन्स गावबा गावनि सेल्फ अर गावनि नङाबा पेरेन्ट्सनि बा बिमा बिफानि पेरेन्ट्स नालाय जायखिजाया सासेनि होबानो जागोन ओमफ्राय आधार कार्ड उइथ पारमानेन्ट आधार कार्डआव पारमानेन्ट थिसननाय नांगोन बिनि उनाव कपि अफ स्टा जमाबन्दिनि माबा नांगोन स्टा जमाबन्दिया जाहैबाय हानि मोनसे बे स्टाया हानि लेखा बेखौ नांगोन बाय सेल्फ गावनि नङाबा पेरेन्ट्सनि बिनि उनाव पासपर्ट साइज नांगोन कपि अफ पासपर्ट बै पासपर्ट नङा फटक पासपर्ट नङा बै मोनसे पासपर्ट मोनसे लाइसेन्स माथो थायो फरेन कान्ट्रियाव थांबा जायखौ नाङो बेखौ नांगोन गावनि नङाबा बिफानि बिनि उनाव सार्टिफाइड कपि अफ इलेक्टरेल बिनि उनाव नङाबा माबा सार्टिफाइड कपि अफ इलेक्टरेल रल नांगोन बाहाय इपिक नाम्बार बा इलेक्टरेल रल बानायनांगोन बेखौ नेटआव बानायो बेखौ जानला मोनला हाया जाय CSC सार्भिस दं बेफोराव बानायनो हायो बिदिखौ आरो नङाबा अफिसाव डिस्ट्रिक्टनि इलेक्सन अफिसाव थांनानै बे इलेक्टरेल रलखौ बानायनो हायो बाहाय गावनि नङाबा पेरेन्ट्सनि आरो बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेट नांगोन जुदि ST OBC आरो MOBC बा कास्ट सार्टिफिकेट नांगोन EWS बिनि उनाव PW बा PWनि बे डिजेबिलिटि सार्टिफिकेट बा आबाद नांगोन बाहाय मा दं बिनि उनाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट अलरेडि एमप्लय केन्डिडेट जुदि बिथाङा जुदि माबा मोनसे साख्रि मावखानायबा बिनि थाखाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगोन बिनि उनावनो फैदों नन क्रिमि लेयार सार्टिफिकेट OBC एन्ड OBC केन्डिडेट मे बे आपल'ड नन क्रिमि लेयार सार्टिफिकेट बेखौ नन क्रिमि लेयार सार्टिफिकेट होनदों बेखौ OBC एबा MOBC फोरनि थाखायसो बे जोंनि थाखाय नङा बिनि उनाव रेजिस्ट्रेसन फिस अफ इमप्लयमेन्ट बाय रेजिस्ट्रेसन फिस होदों बाहाय डन्ट निड टु पे बाहाय फैसा होनांनाय नङा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय फैसा थाइसेबो नांनाय नङा बाहाय जुदि नों सोरनिबा दखान बा सोरनिबा नेट केफ बा अनलाइन सार्भिसफ्राव थांनानै बानायदोंबा बे दखाना बिसोरो अनलाइन खालामनायनि चार्जखौ लागोन नाथाय बे सरकारनो बेहाय फैसा थाइसेबो हरनांनाय नङा बेखौ बुंदों बाहाय रिनिउवेलनाथ' रिनिउवेलनि खोथा इपिरिजेसन बिसोरखौ बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जेरै अफलाइनाव खालामबा बोसोरथामनि उनाव रिनिउवेल खालामबाय थानांगौमोन थिग बिदिनो इभरि रेजिस्ट्रेसन सेल हिज रेजिस्ट्रेसन वान्स इन 3 years डिउ मान्थ्स अफ द इन्डिकेट बोसोरथामनि उनावनो रिनिउ खालामजोबखानांगौ देना फैदों नै फेलार्स टु निउ फर रेजिस्ट्रेसन इभेन द लेप्स ओमफ्राय नैबे ग्रेस पिरियड उइल लिड टु केन्सेलेसन्स अफ रेजिस्ट्रेसन जुदि रिनिउ खालामनाया माबा जायोबा फेलार जायोबा ग्रेस पिरियड 3 months उइल लिड द केन्सेलेसन अफ रेजिस्ट्रेसन केन्सेल खालामगोन बेनि रेजिस्ट्रेसनखौ रिमुभेल फ्रम लाइफ रेजिस्ट्रि मेन्टेन एन्ड इमप्लिमेन्ट आरो माबाखौनो केन्सेल खालामनानै होजोबगोन थारमाने नो रिकुवेस्ट फर रिनिउवेल अफ रेजिस्ट्रेसन आफ्टार द एक्सपायार अफ द डिउ मान्थ एन्ड ग्रेस पिरियड सेल बे बे रिनिउवेलनि उननि खोथा जाहैबाय दा जोंनो नांगौ रेजिस्टारखौ मारै खालामो स' दा बेखिनियासै नैबाय माखासे लिंक होदों आं बे लिंकखौ दा नोंसोरनो डिसक्रिपसनाव होगोन मारै एप्लाइ खालामो स' आं नोंसोरनो बे लिंकआव थांनानै आं नोंथांमोननो फोरमायनोसै बेखौ
बाहाय गेंबाय नै बाहाय दा नेटनि माखासे प्रब्लेम जानानै दं बेखौ उनाव देखायफिनसै जासिगोन नै नायदो नैबे वेबसाइटआ दहाय एसे प्रब्लेम जादोंमोन बेनि थाखायनो बिदि जादों स' नैबेहाय नै फैसिगोन एसे स्ल' नै बिदि नुजाफैगोन नैबेखौ आं employments.assam.gov.in बेखौ बुनानै होनांगोन बेनिफ्राय नो फिजिकेल भेरिफिकेसन नैबेफोर देखायगोन बिनि उनाव रेजिस्टार खालामनोबा जों नै बाहाय थुनांगोन रेजिस्ट्रेसन ना नैबे गोथां सिनेमायाव बाहाय रेजिस्ट्रेसन थुनांगोन बिनि उनाव कन्टिनिउ इउ आर नाउ प्रसिड्स टु दा बै दहाय दा बुंदोंमोन ना इन्टारप्रिनियरशिप नैबे पर्टेलाव थांनांगोन कन्टिनिउआव होनांगोन कन्टिनिउआव थांनानै नैबेहाय फैगोन एप्लाइ उइथ आधार कार्डजों जुदि आधार कार्ड दंबा नोंना नैबेहाय फार्स्टनि अपसनाव थुनानै होनांगोन आधार कार्डनि एप्लाइ खालामनोबा ओमफ्राय बिनि उनाव जुदि नोंना आधार गैयाबा नैबेहाय होनांगोन जों बेनि सिगां मा खालामनांगोन नैबे गाइडलाइनखौ जों फरायनानै लाग्रोनांगोन मिथिनानै लाखा जुदि रेडि लाखा मा नांगौ बेफोरखौ दहायनो आं खिन्थाजोबखाबाय स' बिदिबा 10 बिनि उनाव जों नैबेहाय रेजिस्टार थुनानै होनांगोन रेजिस्टार थुनानै होगोन बिनि उनाव रेजिस्टार खालामगोन नाम लिरबाय इमेलआ गोनांथार दे इमेलखौ होथारनांगोन बिनि उनाव मबाइल नाम्बार बेनिफ्राय पासवार्डखौ नों होनांगोन नैबिदि 8निफ्राय 15 केरेक्टारनि गेजेराव जानांगोन पासवार्ड होनायाव जोंना गोबां मिस्टेक खालामबाय थायो जायनि थाखाय पासवार्डआ जाया एग्जाम्पल हिसाबै नैबेहाय होनखादों नै डेट इज ABCD साप'ज आंनि नामा प्रनय PR फिसा केपिटेल जानांगोन RONOY फुल लिरनांगोन बिनि उनाव @ होनानै 1 2 3 @ गैलासिनो नैबे हेस पार्सेन्ट नैबे माबा N प्लास इजिकेल ब्रेकेट्स बे स्टार्ट बे गासिखौबो जों बाहायनानै नैबे नाम्बारबो होनांगोन 1 2 3 बा 5 6 7 बिदि आरोना बेफोरखौ होनांगोन पासवार्डआव बिनि उनाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै साबमिट नैबे केपसाखौ होनानै साबमिट खालामनांगोन बिनि उनाव नोंनाव मोनसे रेजिस्टार नाम्बार फैगोन बिनि उनाव जों रेजिस्टार जाखांनायनि उनाव आंथ' दा बानायला जिखुनु आंना बानायखानाय दं नालाय आं दा बानायनो हाला बेखौ बिनि उनाव बाहाय रेजिस्टार नाम्बार आरि फैखांनायनि उनाव जुदि आधार दंबा नोङो आधार कार्डजों नैबे होदो एप्लाइ उइथ आधार जुदि आधार गैयाबा नोङो नैबे गाहायनियाव होदो स' नैबे एप्लाइ होदो बाहाय लगइन खालामनांगोन नों जाय नोंनि लगइन आइडि मोन्दोंमोन नों बेखौ बे नों लगइन आइडिखौ स्क्रिनाव देखायगोन साबमिट खालामखांनायनि उनाव ओमफ्राय बिनि उनाव OTP फैगोन नङाबा पासवार्डजों होनांगोन नों OTP नङाबा पासवार्ड बेखौ नों बानायनांगोन आरो फरगट बा पासवार्डखौ गोसोआव गैयाबा फरगट होनानै लानो हागोन स' आरो बे जाहैबाय आधार बेट्सनि दा उइदाउट आधार होनोबा नैबेहाय होनांगोन माबाया एखेयानो जागोन सिस्टेमा नाथाय बै माबा मोनसेयाल' एसे जुदा जागोन आरोना बेबो एखेयानो लगइन आइडिया थिग बिदिनो जों एक्सचेन्ज कार्डखौ अनलाइनाव बानायनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम जाहाथे भिडिअखौ बयबो मिथियो आरो बयबो गावबा गावनि एक्सचेन्ज कार्डखौ बानायनानै लानो हायो स' बेनो मोनसे जों सुबुं हिसाबै हेल्प होलायनाय जागोन बयनिसिमबो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय एसेनोसै उनाव आरो उननि समाव भिडिअ आरो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनगोनखौ मिजिंथिनाय थाबावबाय।